नोंखौ मोनबोबाय खोमा साननानै दालां गुदियाव नेगासिनो गाबै गाबै ओमफ्राय बेनोस'ना नों जेरावखि थाया मानो मामा भिडिअखौ नुबाय बायबा फैफिनस'ना नोंनि थाखायनो मामा जाजों जों आगैखौ गुवाहाटियाव गारबोनानै फैदों मामा नोंखौ नागिरनो नों बहा थांनानै खोथाखौ आं नोंनि थाखायनो दाबो ओंखाम दै जायाखै लोङाखै आं नोंखौ नागिरगासिनो दं आबैमोन मामिमोन गाबगासिनो नायलाय मामा नाय दालाङा बे खाथियावनो नै आं नोंखौ नागिरहैदोंमोन नालाय मामिया नोंखौ मोनबोबाय खोमा साननानै दालां गुदियाव नेगासिनो गाबै गाबै ओमफ्राय बेनोस'ना ओरै जेरावखि थाया फैफिन भिडिअखौ नुबायबा आबै गाबगासिनो दं न'आव मामा सनानै आबैया इयाव जिरायनानै गाबगासिनो आबैयानो बेयावनो गाबगासिनो मामा नोंखौनो आं नागिरनायखौ मोनबोगोन साननानै नेगासिनो दं आबैमोना आबौआबो नेगासिनो नोंखौ मामा सना आबौआबो नेगासिनो मानो आबैयाबो बिदि गारना थानांगौ सना नेगासिनो आं थाया मामा नोंनो मोनबोयाबा आं थांखाया मामाखौ जों आगैखौ जों नों गोदाव सोराव खालाम आं थैनानै थांखागोन मामा नोङो मामाखौ नोङो थैहां जानाय समाव बेमार जानानै थाबाय थानाय समाव नों मामाखौ गारनानै बिदि गोदाव सोराव थांनो नाङा आं थांनानै थांखाया मामा नों मोनबोयाबा नों फैफिनदो सना नों फैफिनदो थ' रायजोफोर नैबे स्क्रिनाव होबाय थानाय गथ'खौ नुदोंना बे गथ'आ गोमानानै दं होनदों आरोना साननै सानथाम सिगाङाव आङो सोरनिबा चेनेलफोराव नुदोंमोन बिसोरनि भिडिअ बानायनाय बिसोरखौ नागिरनाय आरो बिमा बिफाया गाबै गाबै बे गथ'खौ लेंहरफिननाय थ' आङो बे समाव भिडिअखौ बानायाखैमोन आरोना आंखौ बुङाखैमोन नालाय बानायनो थाखाय बिनि थाखायनो आं बानायाखैमोन थ' बिनि बिफाया जोंखौबो दा भिडिअखौ बानायनो होदों आरोना मानो होनबा बिनि न'खरनि मानसिफोरा बिबै बिबौ बिमा बिफा रावबो बियो जेब्लानिफ्राय गोमादों अब्लानिफ्रायनो जाया लोङा उन्दुआ बिदिनो गाबै गाबैल' दङ होनदों आरोना गोबां दुखुआव दङ होनदों बिथांमोना नोंथांमोना एसे साननानै नायलाय न'खरनि सोरबाफोर जुदि फेमिलि मेम्बारा गोमानानै थायोबा माबायदि फिलिं फैयो बोरै थानो सुखुनो ना सानबाय थागोन एनि टाइम गथ'आ मा जादों मा हालोदाव दं अबेयाव दं सोरबाफोर जुदि माबा खालामबाय नामा गाज्रि मानसिनि आखाइ नांबाय नामा गोबां साननाय फैयो जोंनि खर'आव थानो हायै जायो जोङो मिथिगौ ना बिदि मानसि गोमाबाथाय थ' थिग बिदिनो जादों आरोना बिसाबो गोबां टेनसनाव दं होनदों दाबो मोनाखै थ' नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंबो आंबो बयबो शेयार खालामबासो बे गथ'फोरा नुनो हायो नुहैयो बे गथ'फोरनिसिम बोरैबाबा
माबा मोनहैयो बिनि थाखायनो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना आरो सोरबाफोर जुदि नुदोंबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन स्क्रिनाव खिथाहरबानो जाबाय आरोना बिथांमोना होनदों बिफाया होनदों लायगोन जोङो सोरबाफोर जुदि नुदोंबा प्लिज खिथाहर जों थांनानै लायगोन होनदों आरोना बे गथ'फोरा कम्पानियाव खामानि मावनो होननानै थांदोंमोननो ओमफ्राय कम्पानियाव खामानि मावनो होनना थांनायानो गैया आरोना गायब जानानै दङ बिदिनो गोबां मानसिफोरा गायब जायो दै मिथिगौना गाज्रि मानसिनि आखाइ नांबाथाय आरो सोरबा मानसिफोरा मुलि सुलि होलाबायोना बेयो बेफोरबायदि होनानै लाङो बेफोरबायदि खालामो आरोना बिदिनो दाजाथों बे गथ'फोरा मोजाङै मोजां अबेबाफोर जुदि दङबा बे गथ'फोराबो जुदि भिडिअखौ नुदोंबा फैफिनबानो जाबाय बिमा बिफाखौ एसे फन हरनानै कन्टेक्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय जों मोजाङै दङ नामा बिदि खालामनाङा आरोना फिसाफ्राबो एसे बुजिनांगौ बिदि कन्टेक्ट खालामालासिनो बिमा बिफाखौ बिदि सोगाबबाय थानाङा सोरबाफोर जुदि नुदोंबा खिन्थाहरबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आरो नोंथांमोननो आं मोनसे खोथा खिथानो दै शिलंआवबो दाख्लैहाय शिलंआव फैनायाबो जानला मोनला नोंथांमोना शिलंआव फैबाथाय बाइकजों स्कुटिफोरजों इनिफ्राय भारा लानानै थांनाङा मानसि किडनेप खालामनानै शिलंआवबो चिरापुन्जि साइडआव बुथारग्रा जादों मिथिगौना दाख्लै नुवाखै ओइ इन्दरनि फैनानै हानिमुन मालायनो फैनाया बोरै हौवाबो हिनजावबो गायब जानानै थादों हौवानि गोथै देहाखौ मोनदों आरोना गोबां हाखर गोथौनिफ्राय बोखांदों आरोना चिरापुन्जि साइडआवथ' गोबां गोथौ हाखरफोर दङ बेयाव बेखौ बुनानै सिखाजों माजों सुदोंनो बिदि खालामनानै गारना दोनहरदों ओमफ्राय गोथैया सेवग्लिजोबदों सिनायाखै बिदाया आखायाव टिटु नुनानै सिनायदों होनदों आरोना बेनि नामा राजुमोननो बिदि नुनानै सिनायदों होनदों ओमफ्राय बे मानसिनि माबायाव मोदोमाव बेसलाइटआव डायमन्डनि बेसलाइट दंमोननो बेना आरो सनानि गोदनानि दंमोननो आसथाम सनानि बेफोरो जेबो गैया बेखौसो लुथिजोबनानै बेखौ बुथारनानै हाखराव गारना दोनहरदों मिथिगौना रायजोफोर बेनिखायनो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि बेरायोबाथाय बिराद साबधान जानांगौ आरोना थ' बेखिनिनोमोन बेखौनो आं बुंबाय